खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों। ब्रिटिशनि नेताসকলৰ ভিতৰত এই মুছলপুৰৰ নেতা ইএম ডাঙৰীয়াই सबसे मूर्ख। जोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव माजे माजे हाथर बोतल লৈ পেলাই এই ক্লাবত মদ খাই নাচা নিচিনা তেনেকুৱা নাচাটো আমি দেখি। কিন্তু आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि। दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि। आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै। दा दिनैसिमबो जिहेतु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों। बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि। थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना, बेखौथ' बोख्लायाखै। गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ। बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो। आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै। दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों। কিন্তু आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै। रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि। दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि। आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै। दा दिनैसिमबो जिहेतु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों। बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि। थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना, बेखौथ' बोख्लायाखै। गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ। बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो। आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै। दा बिथाङा एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै। एबसुनि एबसु वार्कार बिसोर लिडारफोर माखासे खालि मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो। फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया। माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुनाव। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि। दङ बेखौ आं मोनथिगौ खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि। दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो। खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया। बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया। नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया। खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया। दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना। सारा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों। बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों। बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ। लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो। जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हिसाब गैया। खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन। हठात जाबाय। जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया। बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन। खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै। बेखायनो दिनै खम जादों आरोखि। बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि। आंनो लिस्ट हैदोंमोन। लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावासै। दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि। बे जायखिजाया बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। रायजो राजायानो लुबैदों। बे हिसाबै फैगौ समाव जोंनि बिपिएफआनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि। रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि
जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे बिपिएफआ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन। दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय ना? बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोर लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स एनडिबि दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जेखि जाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि फैगौ समाव आरोबाव जाबावगोन। नोंथांमोननि जिथु बिपिएफ दोलोआ जे जागोन दा बुंगासिनो दं कनफिडेन्सआ बबेनिफ्राय फैयो कनफिडेन्सआ बबेनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन। जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल' होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन। बिपिएफनि गुबुन सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै दा मा ग्राउन्डआव बे खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना बेखौथ' बोख्लायाखै गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि बिथोराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बेनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना बेखौथ' बोख्लायाखै गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि बिथोराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बेनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै বাইদেউসকল চাব আজি ইয়াত মচুলপুৰত মানুহসকলে এজন ভাল মানুহ বুলি সাব্যস্ত কৰি তেনেকুৱা ব্যক্তিক ভোট দি পেলাই ইএম বনালে কিমান দুখৰ কথা কিমান লাজৰ কথা সারা পৃথিৱী আজি জানে যে ব্ৰিটিছৰ নেতাসকলৰ ভিতৰত এই মচুলপুৰৰ নেতা ইএম ডাঙৰীয়াই সবতকে মূৰ্খ এই কথাটোতো সকলোৱে গম পাইছে মাজে হাতত বটল লৈ পেলাই এই ক্লাবত মদ খাই নাথা নিচিনা তেনেকুৱা নাথাটো আমি দেখিছো এইটো ডাঙৰ মানুহৰ এজন নেতাৰ স্বভাৱ পবিত্ৰ হ'ব পাৰে নেকি কেতিয়াবা নাতি হয় এইটো স্বভাৱ পবিত্ৰ হয় কেতিয়াবা মাছৰা হয় সেইদিনা আকৌ মোবাইলত কি কৰিলে নিজৰ পুখুৰী বোলে ৭০ বিঘা হৈছে এই মাছটো কি কৰিব এই মাছৰা কৰি পেলাই দিছিল मास्टर ना मास्टर बानायनो नै बुझाय बे टाइपनि दा बेबायदि मानसिफोरखौ जोङो लेखा बानायनानै
जोंनि गावनि व्यक्तिगत सन्मान मान बेखौ गैखाला जोंनि हारिनि मानाबो गैलाब्रा बिटिसिनि खोथा बेबायदि मानसि তেনেকুৱা ব্যক্তি যদি ইএমটো যে মইছে যেতিয়া কালি পৰহি প্ৰাইম মিনিষ্টাৰৰ লগত কথা পাতিব লাগিব নে নাই হোম মিনিষ্টাৰৰ লগত কথা পাতিব লাগিব নে নাই অসমৰ মন্ত্ৰীসকলৰ লগত কথা পাতিব লাগিব নে নাই তেনেকুৱা চৰিত্ৰৰ মানুহ তেনেকুৱা জ্ঞানৰ মানুহে যদি নেতাসকলৰ লগত কথা পাতিব লাগে তেতিয়াহ'লে আমি বিটিচি বাকী কি আশা কৰিব পাৰোঁ নাই একো নহয় একো নাপায় একোই নহয় जाबाय गोलाव बुंलाङो जायखिजाया दिनैहाय नोंथांमोना फैबाय जाय बिथांमोनहा बिटिएफआव जइन जागोन যি দাদা ভাইসকলে বাইদেউসকলে আমাৰ বিটিএফত যোগদান কৰিব মই আপোনালোক সকলোকে বিটিএফৰ হৈ সকলোৰে হৈ আন্তৰিক অভিনন্দন আৰু প্ৰণাম জনাইছো আহক এজন বিটিএফৰ সক্ৰিয় কৰ্মী হৈ আপোনালোকে কাম কৰক অকল ভোটাৰ নহয় সাধাৰণ মানে সদস্য নহয় নিজৰ গাঁৱত নিজৰ অঞ্চলত আপোনালোকে এজন নেত্ৰী হওক এজন নেতা হওক ৰাইজক বুজাব পৰা দায়িত্ব লৈ পেলাই ৰাইজক বুজাব বিটিএফ দলে বেয়া যদি হয় এই বেয়াটো কওক আমাক কওক বেয়াটো আমি কেনেবাকৈ শুধৰাই ল'ব পাৰে নেকি সেইবোৰ আমি চিন্তা কৰিম চবৰে সমস্যা আছে নিজৰ ব্যক্তিগত সমস্যা আছে পৰিয়ালৰ সমস্যা আছে গাঁৱৰ সমস্যা আছে সমাজৰ নিজৰ জাতিৰ সমস্যা আছে বিটিচি বাকী হিচাপে আমাৰ বৃহৎ সমস্যা আছে এই সমস্যাৰ লগত আমি সন্মুখীন হ'ব লাগিব আৰু ৰাজনৈতিকভাৱে যদি সমাধান কৰি লোৱাৰ এতিয়াৰ পৰা আমি আৰম্ভ যদি নকৰোঁ কাম যদি নকৰোঁ খালি কথাত যদি কৈ থাকে তেতিয়াহ'লে অদূৰ ভৱিষ্যতত আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ হ'ব